Hey guys, welcome back to my YouTube channel. So, नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना। स' नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। स' गाइस, बहुत दिननि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। मानो होनबा एसे पार्सनेल खामानियाव माने बिजि दंमोन ना, बेनिखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै। स' गाइस, मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना दिन्थिलांगोन आङो, नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ खालामसै, लेट्स गो। Oh guys, दा मोनबाय आङो मोनसे नागा विलेज आरोना। नायनो हागोन नै चार्चखौ, बिराद गिदिरखा। माने बेयाव नागाफोर थायो आरोना। स' मा गामि बेखौ मिन्थिया, बेनि नामखौ। स' गाइस, दिनै भिडिअआ अनलि मट' ब्लगिं जागोन आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। स' गाइस, नोंथांमोना आंखौ बिराद सापर्ट होगासिनो दङ। नोंथांमोननि सापर्टजोंनो दिनै आङो 500 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आंना। स' माने दैलि बेसिस माने भिडिअखौ लाबोनो हायाखैब्लाबो नोंथांमोना सापर्ट खालामगासिनो दं आरोना। स' बेनिखायनो नोंथांमोनखौ माने गोसो गोरबोनिफ्राय एकदम थेंक इउ स' माच आरोना। स' बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था। मानो होनबा नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोंबो आवगायलांनो हायो। नोंथांमोना सापर्ट खालामाबाथ' बोरै आवगायलांनो। स' बेनिखायनो सापर्ट खालामलांबाय था। स' गाइस, माने आं सानदों जे आंना जेब्ला 1K कमप्लिट जागोन अब्ला गाइस आं माने इउटुबाव माने फुल टाइम होगोन आङो। नोंथांमोननि गेजेराव माने गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आङो एकदम डे बाय डे। मोजां गोदान जायगा माने एक्सप्लर खालामबाय थागोन बेबायदि सानदों आरोना गोसोआव। बेनिखायनो नोंथांमोना स्किप जानाङा, सापर्टआव थाबाय था, सापर्ट खालामबाय था। स' गाइस, भिडिअखौ नायलांबाय थादो। स' गाइस, दा जों फैनानै बेबायदि लामायाव मोनफैबाय आरोना। नायनो हागोन एकदम दा भिउआ एकदम समायना जानानै दं। नायनो हागोन गाइस, बिजाबो एकदम बिजाब नायनो हागोन नै दलंखौ। भिउखौ नायनो हागोन गाइस, भिउखौ असम आरोना। स' गाइस, दा जों बे साइडआव थांगोन। Oh guys, off-roading आरोना। So guys, ओरैनो माने मोनाबिलि दसे बेरायनो होननानै ओंखारबोबाय आरोना। नायनो हागोन गाइस, भिउखौ एकदम। So guys, नायनो हागोन नै दलांखौ। गाइस, नै बेनिफ्राय लामाया एकदम हेभि जाबाय। स' नायलांदो नोंथांमोना। स' गाइस, लामाखौ नायनो हागोन नै। स' गाइस, दा जोङो फैयै नै बेबायदि जायगायाव मोनफैबाय आरोना। नोंथांमोना नायनो हागोन नै एकदम माने जों दा हाजो सायाव फैदों आरोना। स' गाइस, नै बे जाय एकदम रांखांथार, जों गाखोलांनांगौ। जोंना बाइकआ बैयाव दङ, ओमफ्राय नैबे जाय दला आरोना। जों बे जाय साइडनिफ्राय फैबाय। स' गाइस, दिनै ओरैनो मोनाबिलिनि बार जानो होननानै फैबाय आरोना। स' मानो होनबा दा माने भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन ना, एसे न'आव खामानि दङमोन ना, बेनिखायनो। स' गाइस, मा मावदों मा मावाखै उनाव नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन। स' नोंथांमोना नांनानै थाबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोनखौ एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच, जायफोरा आंखौ मदद खालामगासिनो दङ। दिनै बिथांमोननि मददजोंनो आं दा 500 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय। स' बारायगासिनो दं आरोना। स' नोंथांमोननि अननायखौ आं मोननानै जोबोद खुसि। बेनिखायनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना गाइस। स' गाइस, आरो सानैसो बेबायदि हेटार्सफोर दङ, जाय हेटार्सफोरा माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांनानैबो माने उनाव आनसाबस्क्राइब खालामफिनो। नाथाय मानो बिदि खालामबा जोंहा दुखु नाङो गाइस ना। मानो होनबा बारायखांनानै आरो जुदि खमायफिनोबा जोंहा माने गोसोआव एसेबाबो दुखु जायो आरोना गाइस। बेनिखायनो नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामदोंबा आनसाबस्क्राइब खालामफिननाङा। मानो होनबा नोंथांमोना सापर्ट खालामबासो माने जोंबो मोजांनिफ्राय मोजां माने भिडिअ खालामनो गोसो जायो आरोना। स' बेनिखायनो नोंथांमोना माने साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव आनसाबस्क्राइब खालामफिननाङा। स' नांनानै थाबाय था आरो सापर्ट खालामबाय था, भिडिअफोरखौ शेयार खालाम। आं माने
इउटुबाव माने फुल टाइम होनो हायाखै आरोना गाइस जेब्ला आंना 1K साबस्क्राइबार कमप्लिट जागोन ना अब्ला आं बे 1K जानायनि उनाव माने एनि टाइम माने आं बाहेरायाव ओंखारगोन आरोना गाइसमोन नायनो हागोन गाइस नै वाव स' गाइस माने दा जों सानदों आरोना आङो जेब्ला माने 1K साबस्क्राइबार कमप्लिट जागोन अब्ला आङो माने डेइलि बेसिसाव माने भिडिअ लाबोगोन आरोना गोदान गोदान जायगायाव माने एक्सप्लर खालामबाय थागोन आरोना गाइसमोन स' नोंथांमोना बिदिनो नांनानै थाबाय थाबानो जाबाय आरो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना स' गाइस नै पार्टनार फैफादों आंजों सासे बेयाव जिरायना दं आरोना स' गाइस जोङो माने कर' भिलेजाव फैदों आरोना एसे नैबे गोजौजों थांबानो नागा गामिखौ मोनगोन नाथाय जों दा थांथ'ला मानो होनबा मोनाबायबो आरो हाजोआवथ' मोनाब्लियाव माने जार्नि खालामनो एसे उसुबिदा जायोना मानो होनबा बिदिनो बायदि बायदि नोंथांमोना मिथिखागौ स' बेनिखायनो जों थांला जों बे ससेनिफ्रायनो गिदिंफिनसै आं बाइकखौ नैबे पार्क खालामना दोनदों स' नायलांबाय थादो गाइस नै दहायनि जायगाखौ जों मोनफैफिनबाय नैबेनोमोन गाइस बेनिफ्राय अफर'डिं जाफिनलायबाय नायनो हागोन गाइस भिउखौ एकदम हारियालि आरोना औ गाइस नै मोसागासिनो दङ स' गाइस नै जों दहायनि जायगाखौ मोनफिनबाय नै नायनो हागोन एकदम समायना भिउ गाइस स' गाइस दा जोङो फैनानै बेबायदि जायगायाव मोनफैलायबाय आरोना नायनो हागोन नै बेयाव फैलायबाय जोङो बे जाबाय मोनसे माने रेस्ट हाउस आरोना माने नागाफोरनिनो रेस्ट हाउस आरोना स' गाइस नायनो हागोन नै आं बाइकखौ पार्क खालामबाय नायनो हागोन नै गाइस नोंथांमोना नायलांबाय था आं नोंथांमोननो असम जायगा दिन्थिगोन स' गाइस बेयाव माने मानसिफोर फैयो आरोना गोजान गोजाननिफ्राय मानसि फैनानै माने बेयाव रेस्ट खालामफैयो आरोना गेस्ट हाउस स' गाइस नायनो हागोन नै वेटिं हल बायदि आरोना बेयाव जिरायनानै नायनो हागोन गाइस नै बेनिफ्राय भिउखौ असम आरोना गाइस एकदम बिजा सान्दुं फैगासिनो दं नै एकदम टिनियानो नायनो हागोन स' गाइस माने नायनो हागोन नै भिउखौ एसे सान्दुङा गैयामोनब्ला एकदम बरिया जागौमोन आरोना गाइस भिउआ मोजांनो फैथारगौमोन सो गाइस फाइनली हम लोग अभी वापस जा रहे हैं घर पे गाइस चेकआउट कीजिए सो गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय